खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 17 फेब्रुवारि 2023 बाराय जाबाय शुक्रबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे दुखुनांथाव खौरां सफैदों। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय तावलिगुरि गामिनि थागिबि बुदिसार बसुमतारी बिथांनि अनजालु फिसाज्ला लुटान बसुमतारी उर्फे बि लोमस्राव बिथाङा हरखाबै मोब्लिबनि जाब्रबथाय जानानै अबथिरायै रुंसारि जालांबाय। बिथाङा सासे NLB आफादनि मावथि सोद्रोमामोन। बिथांनि हरखाब आरो अबथिरायै रुंसारि जानायखौ लानानै NLB आफादा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। BTSनि बारग' गायखुंगिरि हाग्रा मैलारि बिथांनि हेंथा BTSनि गायखुंगिरि प्रमद बर' बिथाङा 100 कोटि रांनि मानहानि खालामनायनि गसर थिसननाय जाबाय। प्रमद बर' बिथाङा कामरुप डिस्ट्रिक्ट सात्रा कर्टआव गसरखौ थिसननाय जाबाय। प्रमद बर' बिथाङा पुलिसजों लोगो जानानै MLA हितेश बसुमतारी बिथांनि नखराव हाथियार दोननानै पुलिसजों हमजानानै बुंनाय बाथ्राखौ लानानै हाग्रा मैलारिनि अजद दैखांनायखौ नोजोर लाखिनानै गसरखौ थिसननाय जादों। मानसि गोमादों। बाक्सा डिस्ट्रिक्टनि कुमारिकाटा ओनसोलनि सिङाव थानाय आंगारकाटा सिमिलिगुरि गामिनि थागिबि रेन्टा बसुमतारी बिथाङा थांनाय 12 फेब्रुवारि खालारखालि दिल्लीनिफ्राय रङिया फारसे फैनाय रेलगारि ब्रह्मपुत्र मेल रेलगारिजों फैनाय समाव लामा ससेयाव आन्दायनानै गोमादों। अदेबानि लामा ससेयाव थाबोदों। दा बेनिखायनो बिथांखौ सोरबाफोर नुदोंब्लाथाय नैबे नम्बराव फन खालामनानै फोरमायहरबानो जाबाय। मानोना बिथां नखरनि मानसिफोरा गोबां हालाय-हाफाय आरो दुखु जारलायाव गोलैनानै दङ। बजालि जिल्लानि सिङाव थानाय पाठशाला टाउनाव सासे 18 बोसोर बैसोनि सिख्लासाया गंसे हस्टेलनि बिल्डिं सानि टेरेसआव सि लाम थांनाय समाव हरखाबै गाहायाव गोलैलांनानै जिउ गोमादों। थैनाय सिख्लासानि मुङा जाबाय हार्षिता दास। हार्षिता दासआ जायगायावनो जिउ गोमादों आरो बियो KK हिन्दी कलेजाव पाठशालायाव 12 थाखोआव फरायगासिनो दंमोन। बिटिआरआव हाबै बर' गामिफोरा BKWSC एबा बड' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव हाबगोन। बेहाय जेबो गोनो गोथो गैया। बेखौ साबमिट खालामनाया जाखाबाय आरो थाबैनो बिनि फिथाइखौ मोनगोन होननानै आसामनि बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथि खालामनायाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। ना BKWSC ना माने गासिबो गामिया साबमिसन जाबाय। दा बे गामिया नटिफिकेसन जानांगौ आरो नटिफिकेसन जानो थाखाय जिखिनि गामि बेवहाय होनाय जादों बे गामिफोरखौ भेरिफाइ खालामगासिनो दं। माने डिस्ट्रिक्ट गासिबो डिस्ट्रिक्टआव बे जाब्लानो गासिबो जाजोबगोन आरो माने बिटिआरआव हाबै गासै गामियानो BKWSC आव थागोन। गासै बर' गामियानो। ओंखायनो BKWSC आव बेबायदि माबा खालामनांगौ गैया। मात्र नटिफिकेसननि गोनांथि दं आरो बे नटिफिकेसनाव जिखिनि गामिखौ दा इन्टारिम काउन्सिला साबमिट खालामदों आरो जिथु मा होनो UBPOआ साबमिट खालामदों बेखौ गभर्नमेन्टआ दा माने गासिबो DC माबायाव नायनो थाखाय हरदों आरो बे क्लियार जानानै फैयोब्लानो नटिफिकेसन जागोन। ना जेब्लानो खामानिया जोबो दा बेखौ बुंबाय थानाय जादों रायलायबाय थानाय जादों। बे मथे गासिबो जिल्लायाव इन्सट्राक्सनखौ हरबाय आरो बे जिल्लाफ्रा गासिबखौबो दा भेरिफाइ खालामनानै सहैजोबब्लानो बे नटिफिकेसना जागोन। राजखान्थि सुबुंफ्रा जेब्लाबो बयखौबो सुजुग लाबाय थायो बायदिसिना बाथ्रायाव बायदिसिना दाय होलायनो। नाथाय सरकारा सरकार आरो सरकारा सरकार हिसाबै माखासे जि आयेन खान्थिफोर दं बेफोरखौ बाहायनो गोनां जायो। आरो दा जिथु उन्दै बैसोआव हाबा जानाय बाल्य बिबाह बेनि बेलायाव सरकारा मोनसे गोख्रों हाबाफारि लादों आरो खुनु मथे माने उन्दै बैसोआव हाबा जानो नाङा। आरो ओंखायनो जायफ्रा उन्दै बैसोआव हाबा जादों बिसोरखौ आयेनखौ सिफायनायनि मुङै दा माखासे जि माने राहा लामा लादों एक्सन एरेस्ट खालामदों बे जाथायफ्रा दा बेफोरो जागासिनो दं आरो बेखौ लानानैनो बयनिफ्रायबो माबा माबि माने भिउफ्रा ओंखारदों। गतिके माबा मोनसे मावोब्ला माबा मोनसे रिएक्सन बियो ओंखारो। नाथाय बियो मोनसे आयेन दंखायो। बे आयेन भंग खालामनायनि मुङाव बे हाबाफारिखौ गोख्रोङै मावफुंनो थाखाय दा लादों जेखौ आगोलनि समफ्राव माने बेबायदि गोख्रोङै लाबोनाय जायाखैमोन। ओंखायनो आं सानो बे बेलायाव जायहा जि बिनि सायाव माने मा होनो मोनथिनो हानाय गोहो दं बेखौ लानानै सरकारखौ सुबुरुन होयोब्ला आं सानो फैबाय थानाय समाव गोरलैयैनो बे आयेनखौबो
जोङो मावफुंनो हागोन आरो आयेन सिफायनाय हाबाखौ रावबो मावनो आवगायनाय नङा आरो बेबायदियै थांबाय थानो हायोब्ला अब्ला बेबायदि जाथाय जिथु जाब्रबदों दा माने माखासे सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनाय बेबायदि जाथायफ्राबो जोंनि गेजेराव जानाय नङा। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों एसेनोसै। जै बर' हारिनि